2005 मायथाइनि उनाव हाबनायफ्राथ' मोननाय नङा ट्राइबेलबाबो 2005नि सिगाङावनो हाबना थाखानाय बिथांमोना रावबो सासेबो हानि पाट्टा मोनासो थानायमोन दा बेथ' जोंहा बर'फोर दुर्बलता हा फानोबो एक्चुअलि फरेस्टनि हाखौथ' फाननो मोना खारन बिथांमोना फाननो अधिकार होनाय जायाखै आबाद मावनानै थांनानै थानोसो होनाय जादों बेनिखायनो बिथांमोना फाननो हाया फरेस्टआ बेखौ पारमिट खालामो महाबा खारोबा दादा खारनांगोन बे हाखौ ओरैनो फानो जुलियाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो फरेस्ट डिपार्टमेन्ट साइडनिफ्राय हानि प्रमाण पत्र बिलाइ होनायनि हाबाफारि लानाय जादों दिनै बे हाबाफारियाव 440 सुबुंनो हा होनाय जागोन इतिमধ্যे गोबां होखांबाय आरो दिनै माजबार ओनसोलावबो होनाय जागोन 700 सुबुंनो होनाय जागोन जों बेखौ भारत सरकारखौ साबायखर होनांगोन मानोना बिथांमोना एसटि एन्ड ट्रेडिशनेल फरेस्ट डेभेलपमेन्ट एक्ट 2005 बे आइनखौ पास खालामामोनब्ला बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननाय नङामोन खिन्थु बे आइन थानायखाय दिनै बे आइननि हेफाजाबजों जों हानि बे अधिकारखौ मोनदों जों खावलायदों बेखौ जायफ्रा दिनै हा पाट्टा मोनगोन बिथांमोना जाहाथे बेयाव स्थायियै थायो मानोना बर'फोरा मोनसे हुदा दंमोन जे हाग्रा एवस्रांनाय साफा जाबाय बेखौ गारना आरो गोदान हाग्रा नागिरग्रा दा खिन्थु हाग्रा गैला रिजार्भ गैला बेनिखायनो जों जेराव दं बेखौनो स्थायि भाबै थांना थानाय सोलोंनांसिगोन जोंहा हाग्रायाव हाबसोनाय लोगो लोगो हादानफ्राव थांनाय लोगो लोगो लामा सामा थाया स्कुल बायदिसिना सुबिदा थाया हस्पिटाल बायदिसिना सुबिदा थाया दै लोंनायनि बेबस्थाबो थाया आरो बेनि हिसाबै जों बेकवार्ड जाना थायो जों जाथि हिसाबै बेकवार्ड जाबाय थायोबाथ' जानाय बिदिनो जौगानांगोन आरो बेनिखायनो जों लांदां जायगायावनो हादान सेफायखानाय जायगायावनो स्थायि भाबै थांना थानाय जों जौगानाय बेबस्था खालामगोन आं आसा खालामदों दिनै जायफ्रा हा मोनगोन बिथांमोना बेयाव स्थायि थांना थानो माखासे बेबायदिनो माखासे गामिफोरा थालांदों आरो माखासे सुबुंफोरा थालांदों थालांनायफोरखौ माबायदि बिथांमोनखौबो लासैनो होलांगोन दिनै थालांदों हयथ' किसुमान डकुमेन्टसआव माबा हयथ' एसे डिफेक्ट नुदों बेखौ कारेक्सन खालामनो उनाव बिथांमोननो कागज होनाय जागोन जों रावबो सुबुङा जाहाथे फरेस्ट ओनसोलाव रायजो थानायफ्रा रावबो जाहाथे थालाङा ओरैनो 2005 मायथाइनि उनाव हाबनायफ्राथ' मोननाय नङा ट्राइबेलबाबो खिन्थु जायफ्रा 2005नि सिगाङावनो हाबना थाखानाय बिथांमोना रावबो सासेबो हानि पाट्टा मोनासो थानाय नङा दा बेथ' जोंहा बर'फोर दुर्बलता हा फानोबो एक्चुअलि फरेस्टनि हाखौथ' फाननो मोना खारन बिथांमोना फाननो अधिकार होनाय जायाखै आबाद मावनानै थांनानै थानोसो होनाय जादों बेनिखायनो बिथांमोना फाननो हाया फरेस्टआ बेखौ पारमिट खालामो महाबा खारोबा दादा खारनांगोन बे हाखौ ओरैनो फानोबासो थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन